खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। उदालगुरि पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय उदालगुरियाव गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो मोनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि पुलिसआ गोबां बिबांनि भांजों लोगोसे गुबुन गुबुन अपारेशनाव सासे बर' आइजोजों लोगोसे गुबुन सासेबाव सुबुंखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बुधबार खालि मोनायाव बर' आइजोखौ पुलिसआ 2 किल'ग्रामसो गान्जा बोखांनो हानायनि उनाव माइखि बाजारनिफ्राय हमनो हायो। गुबुन मोनसे अपारेशनाव पुलिसआ रौता रेलवे स्टेशननि साखाथियाव सासे सन्देह गोनां ड्राग्स लाग्रा सुबुंखौ हमनो हायो आरो बे सुबुंनिफ्राय 46 किल'ग्रामसो गान्जाखौ बोखांनो हायो। सासे बर' आइजो जानानै बेबायदि नेहाथ हाबा मावनाया जोंनि हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा। गुबुन फारसेथिं थांनाय सानखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ड्राग्स जब्द खालामनो हानायनि सायाव गावनि फेसबुक पेजआव मोनसे पस्ट खालामो। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गंसे ट्राकनि मोनसे जर'खा जायगायाव ड्राग्स लानानै आसामाव हाबफैदोंमोन, नाथाय बरपेटा पुलिसनि नायबिजिरनायाव हमनो मोनो। बरपेटायाव 671 ग्राम हेर'इन आरो 22,000 याबा टेब्लेटजों लोगोसे 2.44 कौटि रांनि ड्राग्सखौ जब्द खालामनो हायो। थांनाय सानखालि आलादा फिसा हादरसानि दाबिजों लोगोसे आलादा बर' रायजो दाबिनि आयदायाव क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जथुमा खुंनाय जादोंमोन। जथुमायाव बर' हारिनि फरायसा आफाद, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि गाहाय नेहाथारि बिथां दावराव देख्रेब नार्जारि, अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथां बिरहां मोसाहारि, अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि दैदेनगिरिफोर, एक्स भलेन्टियार फर्सनि सोद्रोमाफोर, एक्स एनडिबिनि सोद्रोमाफोर आरो बनसुनि सोद्रोमाफोराबो बेवहाय बाहागो लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो गरखालेन्डनि सेपारेट स्टेट क'अर्डिनेशन कमिटिनि कनभेनार सन्जय तुलुं बिथाङाबो बाहागो लादों होनना बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा फोरमायदों। बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीनि बायदिब्ला बे हाबाफारियाव गरखालेन्ड आरो बड'लेण्डनि जेंनानि सायाव गुवारै सावरायलायनाय जादों। गरखालेन्डआ बे समाव जोबथा प्रसेसआव दङ। एरैहाय बड'लेण्ड आरो गरखालेन्डनि राजखान्थियारिया खाथि खाथि थानायनि जाहोनाव हेफाजाब नांगौ जालायनायाव खौसेयै सावरायदों आरो इयुनाव माबोरै पलिसि खालामनानै जोंनि आन्दलनखौ लांनो हागोन बेनि सायावबो गुवारै सावरायनाय जादों होनना बिथां मनजिल बसुमतारीया फोरमायथिदों। गुवाहाटीआव नावनि डिजाइन बानायनाय नंखाय सनाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो मोनदों। दायनिगिरिखौ गरेस्वरनि रफिकुल इस्लाम होनना सिनायथिनो हादों। पुलिसआ गासै 5.97 किल' नंखाय सना, 84,000 नगद रां आरो गंसे मबाइलखौबो जब्द खालामनो हायो। बे जाथायजों सोमोन्दो गोनां सानै दायनिगिरिफोर लखिमपुरनि अबिनाश सरकार आरो माफिदुल इस्लामआ आथिखालाव खारखोमानानै दङ होनना मिथिनो मोनदों। खौरांनि बायदिब्ला बिसोर साथाम दायनिगिरिफोरा गुवाहाटीआव थानाय नयनपुरनि गंसे भारा न'निफ्राय नंखाय सनानि फालांगि खालामोमोन। बिहारनिफ्राय फैनाय सासे आइजोनि अजद होनायाव रफिकुल इस्लामखौ हमनो हायो। गुवाहाटी पुलिसआ नंखाय सनानि फालांगिरिफोरखौ हमनो थाखाय गोख्रों नायबिजिरनाय सोलिदों होनना मिथिनो मोननाय जादों। पाटनानि गंगा दैमायाव नाव बेलथायनाय जाथाय। थांनाय सानखालि बे जाथाया जायो। बे जाथाया फुंनि 5:30 समाव जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे गंगा दैमायाव नाव बेलथायनायजों 3 सुबुंफोरा थैयो आरो 4खौ दासिमबो दैयाव नागिरना मोनाखै। बे नावआव गासै 14 सुबुंफोरा गाखोदोंमोन, जायनि गेजेराव 7 सुबुंखौ रैखाथि होनो हायो। आथिखालाव जिल्ला खुंथायनि रेस्किउ अपारेशना सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोनदों। जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो जायगानि एसडिएम, एसडिपिअ आरो डिएमजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा जाथायसालियाव सौहैयो। मुसलपुरनि मोनसे दुखुनांथाव जाथाय। मुसलपुराव सासे गोर्बोआव थानाय आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय आइजोआ चौधुरी टुबनि हाबिला स्वर्गियारि होनना मिथिनो मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला डक्टरनि गोरोन्थिनि जाहोनावनो आइजोजों लोगोसे गोर्बोआव थानाय गथ'आ जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय आइजोखौ मुसलपुर रबि बर' सिभिल हस्पिटालाव थिसनदोंमोन आरो आइजोनि देहाया जेबो रोखोमनि जेंना गैयामोन, नाथाय अपारेशन थियेटाराव सोनायनि उनावनो आइजोनि देहाया गोब्राब जायो। बेनि उनाव नलबारियाव दैथायहरो, जाय लामायावनो जिउ खोमानो गोनां जायो।